Central YTF যত ডিস্ট্রিক্টনি লিডার্স তে ব্লকনি লিডার্স পালखे मिलाय जों गायसा तिनि कक्साप अरक नारजाखा बसकांनि 19 तारिखो चिनि सारा त्रिपुरानि चिनि युथ रक गायसा कतर चिनि गायसा सबांनाय माने ग्यादरिं नाय गा जागावो जों चिनि प्रोग्रामनि ताम अब तंनाय सामुं तंनाय चिनि बल लिडार्स न ब दायित्व जों अमरं सालायनो बागै जोंका चिनि मेन उद्देश्यखौ चिनि बुबाग्रानि जे वान लास्ट फाइट चबानो जों कपलाय खालायनायनि बागै चिनि बुबार नाहार मुंनो जों मुक्तां सामनायनि बागै चिनि दफानि जे बागै चिनि बुबाग्रा आसक साकथारि जे सायनेखौ सामुखलाय तंमानि बिनि अ इमांनो जों फुलफिल खायो चिनि दफानो जों पार्मानेन्ट सल्युशन तुबुनानि अबन बागै जों जत युथ तियारं लायजा अबन बागै बसकां जे सभा ना थाङै दङ अबन जों सक्सेसफुल खालामनो बागै जों जत सारा त्रिपुरानि युथ रक आदिन ग्यादरिं नाय अबन बागै जों जत तिनि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट ब्लकनि प्रेसिडेन्ट ताइ चिनि सेन्ट्रलनि जत लिडार्स जों तिनि अर कक्साप नारा लायखा बसकां जराव जों नरं हायनो हाय प्रोग्रामनि जे कगतां बतां रक नरं साखलाय फिनाय अब मानदे खालायनाय मानदाय मानदेस ए जत जागोन युथ रक सारा त्रिपुरानि युथ रक ना सारा त्रिपुरानि युथ रक जेमन थानाय जों अज 12 तारिख आसामले जों ग्यादरिं खा अब जो त्रिपुरा TWI YTF जत त्रिपुरा सरक अबंगा जस्ट चिनि युथ रक सोशल जाते इ चिनि युथनि फान सारा त्रिपुरानि युथ रकनि फान जों आदिनो फुनुंनाय सालसा न आदिनो